जोंनि पलिटिकेलनि लिडारफ्रा मा जादों इब्र'हाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आङो ओरैबायदि निउस नायै मिनिगासिनो दङ जोंनि पलिटिकेलनि लिडारफोरखौहाय फाग्लासो इब्र'हाय मा फाग्ला बोरखांदों बबे हाग्रामानि सियालजों अरजानानै फैलाखो माबा सोरबा सेन्देलजों माला गानहोजानायनो सोरबा माबा मिथिं खालामजालायनायनो सोरबा फाग्ला जालायनायनो सोरबा माबा मा होनबावनांगौ जाखो दे बिदिखौहाय माबा सैमा बोरमा अमा बेफोरबायदि बुंलायनाय जोबोद नुनो मोनदों आरो मुरथि सावनाय माबा माबि सावनाय सोरखौबा सोरबाया बखिनाय ओरैबायदि नैबे साननैसोआवहाय नुनो मोनगासिनो दं मिनिथाव जागासिनो दं जोंनि बर'नि पलिटिकेलावहाय फाग्लासो मारै जाखोथाय बे जोंनि लिडारफ्रा जोंबायदि फिसा मानसिजों बाथ्रा बुंजानानैहाय लाजिना लाजिया जाखो जोंनि लिडारफ्रालाय जोंखौसो फोरोंजोबनोसै बिसोरो दा आं लाइट गैयि मा गैयि जायगायावसो दंफैयो नोंथांमोना खोमसि नुदों दा मोनाबायबो दा आं बे जायगायाव फैदों जाहैबाय आंनि देहानि थाखाय फैदों ओमफ्राय मैयानो जि सुजाबाय आं ओमफ्राय दिनै एसे आराम मोनदों मोदोमनि इनारजिखौहाय बिजि सुजानानै एसे मोजां बिजिखौनो होदों बायदि मोनदों आङो हामोब्लाथ' मोजांनि बाथ्रासै आरो हामाब्लासो दा मैया बेलासियाव आङो नोंथांमोननो जा दिन्थिदोंमोन बियो बेयावनो दंजोबोमोन नै मेचिनफ्रा बेनो गोजामोन नोंथांमोना नायदोंबो जानो हागौ आंनि सेकेन्ड चेनेलावहाय आङो होदों बे भिडिअखौहाय दा ओरैबायदिना लोगोफोर जोंनि बर'नि गेजेरावहाय आं लाजिथावथावलै जोंनि बर'नि पलिटिकेला एसे अखासो हाबावगौ नामारा गोमबोबाय माथो माबा बोरमा सिखाव होनलायनायजों जोबोद खोनानो मोनदों आङो माबा सोरबा पार्सनेल बाथ्राफोरखौ स्टेन दिहुनलायनानै बुंलायथारनांगौना फाग्लासोलै बे इउटुबार फिसाफोरजों रायजानानै लाजिना लाजिया सोंलाय फार्स्टलां ना थाखा फैसानि लबावनो लाजिला नामा बिसोरलाय बेबो बेखौ सियो बेबो बेखौ सियो बेबो बेखौ डाउन दोनो बेबो बेखौ डाउन दोनो मा घन्टामफ्राम मानसिफोरनिखौलाय दस्रा जाथिफोरनिखौलाय बिदि नुवा जोंनि जाथियावलाय मानोथो बिदि नुयो नायहर हनै ओरैहाय कर्नाटक बायदियावहाय भट जादोंना जायाखै भटनि दिन फैदोंना फैयाखै जेबोखौनो गमखौनो मोना जोङो थाब्लाबो बेबो भट जाहैलायनो नै ओमफ्राय दासिमबो जेबो मिथिंबो गैया सिटिंबो गैया बिसिनिया ओमफ्राय जोंनि बर'निलाय माथो एथ' दावराव जायो फाग्लासो जागोनलै आं बुंनो रोंलालै जोंनि बर'नि लिडारफ्राखौहाय बे जायगायावहाय जोबोद दावराय दङ नोंथांमोना गाबनाय खोनादों जानो हागौदां अयथासार दावराय जोंनि बर'नि जायगायाव बिदि थानो दावदै बिखुंनिफ्राय ओंखारजेननायानो होयो बिदिफोरखौहाय ओंखायनो गिखायो जायगाया ओरैबायदि मोजां थाजिम खिन्थु बिराद थान्दा बे जायगायावहाय बेंगलरनिफ्रायबो थान्दासिन आङो दा बेंगलराव गैया दै बेंगलर माबा मादिया बोरैबा होनोमोनलाय मादिया डिस्ट्रिक्ट ना मा गोलैयोनो बियो बेयावसो दंफैयो आं बेंगलरनिफ्राय 3 घन्टा ना 3.5 घन्टा लायो दा कमेन्टबोथ' रावबो होआ माथो कमेन्टआनो फैया आं दोनथ'नो सानबाय एकदमबारे खोमसिबो जाबाय माने एसेसो माने बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं बे बखिलायनाय मालायनायावनो ओमफ्राय लाइटबो गैयाना एकदम लाइटना ओरैहाय प्रब्लेम ओमफ्राय नेटनाबो एसे प्रब्लेम जायो जिअ'आ नांबावा एयारटेलल' नाङो इमारजेन्सि फैसा सोनांबाय आं एयारटेल सिमावहाय नेट पेक मबाइल लाइटनाथ' मोजां मोजांसो बेथ' हाजो गोजा आरो आंनि साइडनावहाय बियो बै अन्थाइ गोजा बियो हाजो बैजोंबो हाजो दङ सैमाया आंखौ नेगासिनो दं नै लिंलांगासिनो दं न'आव गाबोन समफोर बेरायनाय जासिगोन बेनिफ्राय दा नोंथांमोना
बेनोसै बर'नि बे नांलायनाय मालायनाय बोरमा सोरोमा माबा सेन्देलनि माला गानहोजालायनायनो माबा फाग्ला जालायनायनो बेफोरखौ खोनानानै जोंनि रायजो राजाफ्रा मा सानो? आंथ' निउस नायै नायै मिनिगासिनोसो दङ फाग्लासो। दे होमब्ला रायजो राजा नोंथांमोन आं बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोनाथ' जेबो नुवासै खालि खोनादों जानो हागौ आंनि रावबानो खोनादों। ओमफ्राय माथो बुंबावनो ना बेनोसै। माने जोंखौ फोरोंजोबसिगोनसो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि माबा गुलजारसो जागासिनो दङ गावसिनि राजनिथिक माने पावारनि लबावनो। मा फोरोंबाय थानाय दे फैबाय थानाय इयुन जोलैखौलाय बेफोरबायदि खोथा बुंबाय थानायजोंलाय थै लाजिनो सोलोंब्लानो जासै एसे जोंगारलायङो। लिडार मानिथावथावा नङा जोंनि बर'नि लिडारफ्रा। ओमफ्राय आरो फंसे खोथा बुंनो बावबावदों आङो। गोबां कन्ट्रेक्टारफोरजों कन्टेक्ट खालामदों आङो। कन्ट्रेक्टारफ्रा ओरैबायदि खोथा बुंदों आंनि सिगाङावहाय माने बि टि आर सरखारा फैसाखौनो लायनो हायानो कन्ट्रेक्टारफ्रा बिलानो मोना जोंनिया बि टि सि बा बि टि आर ओनसोलनि कन्ट्रेक्टारफ्रा दासिमबो बिलानो मोना आरोखि खामानि मावदोंब्लाबो बि टि आर सरखारा नो हायानो भारत गभर्नमेन्टनिफ्राय नैबे खोथाखौ आंनो फोरमायदों। दुखु मोनदों बेफोरबायदि बुंनाय खोनानानैहाय होद बिदि जायोलै। हायाब्ला हाया सानदा जानांगौब्रा ओमफ्राय माबा माबि बे सेलेखा बेलेखा दानि एम सि एल ए एम एल ए फोरखौना एकदमबारे डिसप्लेन गैयिसो मोनजोबसै आं। नाय हा औ माने नायहो ओरैबायदिसो नुबाय आङो दानि एम सि एल ए एम एल ए नो एम नो फारसेनिफ्रायनो दिसप्लेन गैयिसो मोनजोबसै आङो मानसिफोरखौनो। ओमफ्राय गामियारिनि मेंबार सेंबारनो सोरबा सोरबाथ' खबरानो लाया जाहैदों ओरैबायदि खबर फैयो जोंनावहाय माबाफोर गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे मुवा फिसा सफैदोंब्लाबो खबर होआ जाहैदों। ओंखायनो ओरैबायदि सानबाय आङो ओमफ्राय सोरखौबा नायो आं थाल खालामो ओमफ्राय खोथा बाथ्रा बुंनायफ्राबो जेबो डिसप्लेनानो गैया। मा रिसपेक्ट मोननाय बिसोरलाय पाब्लिकनिफ्रायलाय बिदिबालाय मा मान सनमान मोननाय। जोंनि फैबाय थानाय उन्दै उन्दैखौसो फोरोंसिगोन बिसोरो ओरैबायदि जानांगौलै ओरैबायदि जानांगौलैनो। बे गुन्दा सिखाव ओंखारबाय थानाया बेफोरावनो जादोंरा साननानै नायदो रायजोफ्रा बुंब्लासो लाजि मोनगोन। दा दङ नै दाख्लै आङो सासे कन्ट्रेक्टारनावहाय खबर खालामबाय माब्रै आदा दानि हाल साला होननानै सोंहरबाय आङो नोंसिनि कन्ट्रेक्टाराव माबोरै सोलिनानै दं होननानै आं बेफोरबायदि सोंदोंमोन आरो बे समावहाय बिथाङा बुंदों आंहाय आं मुंबो खारिया दा गैयालै फंबाय बि टि आर सरकारा भारत सरकारनिफ्राय फैसाखौनो लायनो होफैनो रोङा नैबेबायदि डाइरेक्ट खोथा बुंदों आरोखि आंखौहाय माने फैसाखौनो मोना जाहैदों खामानिया मावबाय बिलानो जायानो मोनसेबो फैसाखौनो लायनो रोङा आरोखि बि टि आर सरकारा जोंखौ कन्टेक्ट गैया रायलाया सानोदां जों खबर मोनजोबोसिनबो नाथाय जों माखासे बाथ्राखौहाय जोङो इउटुबावहाय बेफोरबायदिनि भिडिअ लाबोग्रा दंखायो नालाय बेनिखायनो जोङो सिरि थायो माखासेया नङाब्ला जोंबो जावसिनो हायो जोंबो गोसोब्ला जावसिनो हायो जोंनि सरखारखौ जावसियासो माने जोङो बेयाव जावसिग्रा मानसि दंखायो नालाय एक्सट्रानो दा बिसोरो गोसोबायदि जावसिथों बिसिनि जावसिनायानो जोंनिनो जावसिनाय गासैबो खोथाखौ बिसोरनावनो नुजोबखायो आरो जों मा बुंलायनांगौ नै बेफोरबायदि साननानै जों माखासेया थायो आरो ओंखायनो बारा खोनाथारोब्ला एसे जावखावलाबायनो लुबैयो ओमफ्राय नैबेवहायथ' अयथासार जानानै दं माबा बोरमा सिखावनो मा बोरमा सिखावनो माबा सेन्देल गानहोजानायनो माबा हिनजाव फाग्ला जानायनो ओरैबायदि बखिलायगासिनो दङ लाजिथावथाव लाजिनांगौसो बिसोरो माबा सेंग्रासा आब्लिं आब्लिं गथ'साफोरबायदि
जुमब्रा बर' गेलेनानैहाय बुलायनाय बायदिसो खालामगासिनो दं बे बर'नि राजनितिकआ फाग्लासो लाजिनांगौरा इसोरो लाजिनांगौ दा बेखौ माबा सोरबा सोरबा मारै होनोमोनलाय हारिनि थैजों सोमोन्दो गैयै इउटुबारफ्रा होनलायगोनलाय दा बेखौनोबा इउटुबारफ्रा साबसिनसो बुजिबावो खिन्थु इउटुबारफ्रा लाजिनोबो रोङा दै ओरैबायदि मोखां गोरा जायो इउटुबारफ्रा लाजिनोबो रोङा गिनोबो रोङा आं बे बाथ्राखौ बुंखायो एसे मोजाङै माबा खालामब्लानो जायो माबा गिदिर गिदिर मानसिफ्रानो माबा डिसिप्लिन गैयि बायदि खालामो मेन्टेल माथांनो खोथा बाथ्रा बुंनोनो थोद बिदि जायोलै खसाब गोदान गाननानैसो इउटुबार खालामसैलां दस्रानो सोरखौदि मोसानि खसाब गाननानै सिगिनो सानोथाय गावजों गाव जुगुमलायगासिनो सिगिलायगासिनो बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बांद्राय खोथा सावरायला नांगौ जायोब्ला र' जावसिनायनि भिडिअ लाबोगोन लाइब्र'हाय बर'नि गरनै बिसिनिखौ फाथायानो मोना नै इलेक्सन जादोंना भट इलेक्सन जादों जानाया देन्जारसो इसिना नै बे आदामोनाथ' नैबे बाजैमोना बेवहाय 6 बोसोर जाबाय बे कानाडाफोरनि इलेक्सन जानायखौ फात्ता मोनदों मालाबा ग्रोम ग्रोम मिथिं जादों इसिनिया आंथ' मालाबाबो फात्ता मोनाखै आंबो एसेबां बोसोर फैबाय जाया ओरैनो गैलाबो जोब्बायबो बहुदल' स्रि स्रि जानानै थांनाय नुयो आंलाय नांलायनाय खमलायनाय दावरावबो गैया जेबो गैया ससियेल मिडियाआवबो बिदि नुवा इसिनिखौ डाइरेक्ट मिनिस्टारा फैगोन एमएलए फैगोन बमाया रेडि जोबखा दा माबा बिदि फिल थिल गैया बे दखानाव बै सार्कोलाव एमएलए फैगासिनो दं फैनाय लोगो लोगो होबाय बमाया थाव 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 स्रां नै हाब्रु फबदों